Good morning, लोगोफोर. Good morning. रागा जोंदोलै हैयो दिनै दुरमाव जादों मोखाङा एकदम दुरमाव. फुङावनो आंखो मोखां सुवाखै ब्रास खालामाखै माबा भिडिअ खालामनो लिंदों. आं बुंबाय सा लोंखाना दा खालामगोन. बेयावनो दायदार माने खालामा. आरो भिडिअ खालामनायबोथ' टाइम दोङो नङा होमबा लोगोफोर? नाङा मागा बखिनाङा इनो. मा जादों? मा जादों? मा जादों? बे थैसिगौमोन आं. मा थैसिगौमोन? मानसिखौबो मोना न'आव मानो थायानो फिसाजो एकदम टिउसन थांबानो नों बथिं सुं थांबाय थायो जे हा आं बुंदोंमोन ना खान्थालजों थास'जों जाया होननानै. माथो जाखो दालाय? फुड पयजनिं जादों रायजोफोर फुड पयजनिं जादों मान थैयो खनब्रै गोबादोबो खिथुथिंबो ओंखारदो एकाबोदो गोबादो खिथुथिं स' थांदो एकदम बिदि जादों मिथिगोन आङो. आरो माथो जेबो जायाखै बे ओंख्रिखौनो जादो आरो आं मोनायावबो बे ओंख्रिखौनो जादो आंथ' जेबो जायाखै. नोंनि जो सिस्टेम ना नोंनि सिस्टेमा अमानि सिस्टेम थास' रुनाय जाग्रा मिथिबायना नों अमाया जेरै थास'नो रुनाबा फां जायोना बिदि नोङो ओइ जे हाग्रानि मानसि आफ्रिकायाव थानाय मानसि माबा ट्राइब दङ बेदरफोरखौ रुबाय गोथां जाग्रा ए सिस्टेमनि उदैया नोंनिया जोंनिया बिदि नङाना. नै लोगोफोर थास' लाबावनो जादों आरो थिगसे थास' लाबोनायाबो थास' बिबारबा बेलेग बाथ्रा बेदरबा बेलेग बाथ्रा आथिंबा बेलेग बाथ्रा थास' बिफांखौनो लाबोनानै दानफायनानैसो बबेनिफ्राय मोननाय नों? आं खाना लायनि आरो ओइ नोङो दाल' जायाखै बोसोरफ्रोम जादो नोङो जेबो जायाखैमोन. दिनै मिया मानो फुड पयजनिं जानो? नोंबा कम्पानियाव थांनांबा नोंबा मा जानानै फैनाय? कम्पानियाव हिनजाव दोङो ना बिफाया नोंनिफ्राय आंनि मैगं खानानै लाबोनाय नों मोनजाया. नों लाबोनानै भिखारि बायदि नों खाबथिंबाय थाना मैगं मा भिखारि मैगं खाथिंहैबा मा भिखारि? मालाय गामियाव थानानै